BPFनि 17 बोसोरनि बिथांमोननि सासनाव मोनसे मोजां स्किमनि नाम बुं आं नोंथांमोननो 5,000 बान्था होगोन। जों दा बिथांखौ श्रीरामपुरनि सिन्डिकेटनि लिडार NIA कर्टनि जिखिनि ट्रायल आरो हियारिं बेखौ टटेलि स्टप खालामनांगौ। बे भिडिअखौबो नोंथांमोननो खोन्थिनो नाजागोन। गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय जाबाय। सावथुन मुलुगाव मोनसे खहा जालांबाय जोंनि बर' सावथुन मुलुगाव, मानोना सान्ति गयारी बिथाङा बे बुहुमनिफ्राय जोंखौ गारनानै नागारलांबाय। स' बे मोनसे दुखुनि खोथा। गोबां समनिफ्रायनो सावथुन मुलुगाव हेफाजाब होबोनाय फाव खिन्थिबोनाय बा फावगिरि सावथुन मुलुगनि बिथाङा दिनै जोंखौ गारनानै बे बुहुमनिफ्राय जानगारलांबाय। स' जियानो जाया मानो बिथांनि जिउ सोलेरा बा जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनथों, बेनि थाखाय आं गसाइनि सेराव आर'ज गाबो। 29 मे खालाराव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे प्रटेस्ट खालामनाय, क'क्राझाराव प्रटेस्ट खालामगोन आरो बेनि बिथांखिखौ लादों। आरो मानि थाखाय बे बिथांखिखौ लादों होननानै बुङोब्ला जोबथेसालियाव जोबजाना दोननाय NDB आदामोननि खोथाखौ लानानै बिथांमोनखौ बिटिआर एकर्ड जानायनि उनावबो गोबां NIA केस दिनैसिमबो एबा NIA दिनैसिमबो हियारिं खालामबाय थानायखौ एकर्ड जाखांनायनि उनावबो बेफोरबायदि थांखिखौ लानानै लोगोसे NDB आदामोनखौ जे हियारिंनि थाखाय NIA माने टर्चार खालामनाय बा फिजिकेल टर्चार खालामनाय बा मोनसे मेन्टेलि हारेसमेन्ट होनाय, बेफोर खोथाखौ लानानैनो बे प्रटेस्टआ जागोन। लोगोसे नोंथांमोननो भिडिअखौ दिन्थिनो नाजागोन आङो। बेनि अनगायैबो जे श्रीरामपुर गेटआव जे फैसा जाख्ल'नायखौ लानानै गोबां बिबुंथि होदों आरो मा बिबुंथि होखो बेखौबो नोंथांमोननो खिन्थिनो नाजागोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाबानो जाबाय। स' जियानो जाया माने भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों। जय बर' हारिनि। बाय बाय। BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै सिन्डिकेट जोंनि प्रमद बर' सारखौ सिन्डिकेट खालामदों होननानै बुंदों। बिथाङा सिमां नुदों, मानो होनबा बिथाङा 2003 मायथाइनिफ्राय जेब्लासिम गुड्स एन्ड सार्भिसेस टेक्स GSTआ फैयाखैमोन 2017 सिम गावनो सिन्डिकेट खालामदों। रोजा रोजा कौटि रां बिथाङा लुथिनानै क'क्राझारनिफ्राय गुवाहाटीसिम, क'क्राझारनिफ्राय सिलिगुरिसिम बिथाङा गावनि सम्पत्ति सोरजिदों। सिन्डिकेटनि थाखाजों, सिन्डिकेटनि फैसाजों बिथाङा सम्पत्ति सोरजिनायखाय दिनैसिमबो बिथाङा सिमां मोगथां सिन्डिकेट बिथाङा बुंगासिनो। बेनि थाखायनो जोङो बिथांखौ श्रीरामपुराव मोनसे फिसा न' लुनानै श्रीरामपुर सिन्डिकेटनि लिडार जों बेखौ बानायनो नागिरदों। जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिहेतु बेखौ लिडार हिसाबै नारगारबाय, जों दा बिथांखौ श्रीरामपुरनि सिन्डिकेटनि लिडार हिसाबै जोङो बिथांखौ दिनैनिफ्राय जों फोसावबाय। जोंनि सरकारा एसेबां मोजां स्किम, मोजां खामानि मावदों। आं दाखालि मेलावबो बुंदों, आं नोंथांमोनखौ खौरांगिरिखौबो बुंबाय, BPFनि 17 बोसोरनि बिथांमोननि सासनाव मोनसे मोजां स्किमनि नाम बुं आं नोंथांमोननो 5,000 बान्था होगोन। नोंथांमोना बुंनो हानाय नङा, मोनसेबो स्किमनि नाम बुंनो हानाय नङा। खुनु रायजो राजायानो बुंनो हानाय नङा BPFनि दिनाव जे मोनसे मोजां स्किम जादों होननानै। CBI आदालतआ रन्जन दैमारि, रिफिखां गयारी, जर्ज बर' आरो गुबुन 7 सास्निखौ बिथांमोननोबो लाइफ इमप्रिजनमेन्ट होनानै दोनदों। दा बे गासै 7 आरो 52 गासै 63 दिनै गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव दङ। न'खरनि सुबुंफोरा जेब्लानो लोगो हमहैयो, बै जोंनि बारग' NDBफोर जायफोर जेलाव दङ बिथांमोना न'खरनि सुबुंफोरनो क्लियारै फोरमायदों आरो न'खरा जोंनो फोरमायफैदों जे NIA कर्टआ बिथांमोनखौ हियारिं आरो ट्रायलनि थाखाय जेब्लानो एजेन्सिया कर्टआव लानानै थाङो, स्पेसियेल कर्टआव बिथांमोनखौ मेन्टेल आरो साइक'लजिकेल प्रेसार होनाय जायो। माखासे माने हेरेसमेन्ट माने बिथांमोनखौ होनाय जादों आरो बिनि थाखाय बिथांमोना दिनै गाज्रि अबस्थायाव दङ, गाज्रि थासारियाव दङ। आरो सानफा एफा सासे एकर्डनि उनावबो, गोजोन गोरोबथानि उनावबो दिनै भार्डिक्ट होनायखौ जों नुनो मोन्दों। दा बेखायनो NIA कर्टनि जिखिनि ट्रायल आरो हियारिं बेखौ टटेलि स्टप खालामनांगौ आरो 52 जनखौ आरो 63 जिखिनि जेलाव दङ गासैखौबो बिथांमोनखौ हगारनांगौ जोंनि बे दाबि। NDBनि गासै केसखौ उइथड्र खालामनांगौ। जिहेतु 264 केसा दासिम उइथड्र जाबाय, आद्रा थानाय केसा उइथड्र जानांगोन। बे गासै दाबिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 29 मे 2023 बे मे दाननि जोबनाय सप्तायाव
क'क्राझाराव गासै रायजो राजा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा ज' लोगो नांनानै जोङो प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन सुबुं खुद्रिसारनाय जों हाबाफारि बेयाव लागोन जाहाथे एनडिएफबि बारग' सोद्रोमा बिथांमोना जेलनिफ्राय उदां जानानै न'आव फैनो हायो बिथांमोननि केसआ उइथड्र जायो हाइनियास नन हाइनियास गासैबो केसआ आरो गासै रायजो राजा बारग' एनडिएफबि एबसुनि गासै मावथि बिबानगिरिफोरखौ 29 मेआव दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदि बे दाबिखौ लानानै सोमावसारनायाव बाहागो लानो थाखाय आं बयखौबो गंग्लायै खावलायबाय।